खुलुमबाय बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि गाहाय रादाबफोरखौ फरायनो थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव नुजाथिदों। गिबियावनो आं लाबाय सानसेयारि बड'लेण्ड इंखं रादाब बिलाइ। बेहाय होनदों जे 30 जुलाइनि गेजेरावनो फोसावगोन मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादनि रिजाल्ट डक्टर रनज पेगु बेखौ बुंबोबाय थांदों जे 30 जुलाइनि सिगाङावनो फोसावगोन। दा जों नेनोसै खोब मोजां हायोबाथ'। बिनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय उदालगुरियाव पुलिसनि एनकाउन्टार एनएलएफबि दैदेनगिरिनि जिउ खहा। सासे एनएलएफबि गोदान जि बर' थिउरिया हान्जा बेनि सासे सोद्रोमाखौ एनकाउन्टाराव गावथारदों। बिनिफ्राय जाबाय मनजित ब्रह्मनि अबथिरा रुंसारि जानायाव चिरां जिल्ला एबसुआ गोथौ दुखु फोरमायदों। बे जे अफिसावनो थैदोंमोन बे। बिनिफ्राय जाबाय पाठशाला अनुपम कम्पानियाव हरखाब अर खामदों। आरो उननि रादाबा ड्राग्सनि हेंथा अपारेशन आरो एनकाउन्टार खालामनाया राजखान्थियारि हाथियार आरो फावथिना अखिल गगैया बुंदों। जाहाथे दायनिगिरिफोर हमनाय बा हमनो मोनि बे सिखाव दाखायत ड्राग्सजों सोमोन्दो थानाय बिसोरखौ माबादों आथिंफोराव गुलि गावदों। दा बिनि बेरेखायै बे जोंनि जि रांबावजा आयेन आफाद बेहाय जोबोद दावराव दावसि जालायदों। अखिल गगैयाबो बुंदों, गुबुनाबो बुंदों। बेनि उनाव जाबाय क'क्राझार जिल्ला आसानि दैदेननायाव जास्टिन लाक्रानि रुंसारि सान फालिदों। सासे सावथालफोरनि नेता बिथांनि जि रुंसारि सान थैनाय सान बेखौ फालिदों। सर्बानन्द सनवालनो गुबुन मोनसे गेदेर बिबान। बिनिफ्राय जाबाय जे चिरां जिल्ला आगु एनडिएफबि गौथुमा बि सावरायग्रानो मावफुं सोद्रोमा बिबान होनांगौ होननानै दाबि खालामदों। बियो बिपिएफनिफ्राय देरहादोंमोन, दा इउपिपिएलआव हाबबाय, नाथाय दाबो इएम मोनाखै। इएम मोनगोन आसा खालामदोंमोन आरो। हिमन्तआ फैगौ 20 बोसोरसिम आसामनि गिबि मन्थ्रि जागोन रुपज्योति कुर्मी। बिनिफ्राय बुंदों मा तामुलपुराव जानो गोनां उफेरा बिसायख'थियाव जिएसपि दोलोआबो बिजाथि होगोन नबकुमार सरनिया। तामुलपुर बियाबाव बे उफेरा जि बिसायख'थि जागोन एमएलएनि बेहाय नबकुमार सरनियानि जि हान्जा बे जिएसपि बेबो बिजाथि होगोन होननानै बुंदों। बिनिफ्राय मोनसेया जाबाय जे रादाब मोनसे दङ सेप्तेम्बर 12 खालि मेडिकेलाव मुं थिसननायनि आनजाद जायखौ निट NEET बेनि जि आनजाद बे आनजादा 12 सेप्तेम्बर खालि जागोन। आरो दा नै गाबोननिफ्राय बिनि जि आर'जलाइनि बा फर्म फिलआप खालामनाय बे मोनाबिलिनिफ्राय जासिगोन। बयबो साखाफारा जानाया गाहाम। दे इंखं रादाब बिलाइनिफ्राय बेखिनिखौनो फरायबाय। बिनि उनाव दङ जोंनि आखायाव अग्रदु रादाब बिलाइ। आं बेखौ फरायनो लाबाय। दे बेहाय गाहाय रादाबा दङ बृक्क बिक्रिर বাবে कलकाता बाहर किडनि फाननोनो कलकातायाव थांनानै दंहैयो। অভিযুক্ত ৰমেন মেধিৰ আত্মহত্যা বৃক্ক বিক্ৰী নকৰাকৈ কলকাতাৰ পৰা উভতিল দুজন। এতিয়াও আছে একাধিক পৰিয়াল। ৰাজেশ পদ্দাৰ প্লাৱন বৰঠাকুৰ কোন? যে মেইন जि गाहाय बे किडनि फाननाय कलकातायाव थगायनानै लांनानै किडनि फानहैनाय बिनि गुबै दैदेनगिरिया जाबाय प्लावन बरठाकुर आरो सासे ओंखारबावबाय राजेश पद्दार। दा बिसोरखौ हमनो मोनाखै, बे सानैखौ हमनो मोनाखै। रमेन
खौ हमनो मोनदों बेनिफ्राय जाबाय मा जे आरक्षीर पिस्तल कारिबोलि सेस्ता गुलित आहत आत्मसमर्पणकारी आल्फा ते पुलिसनि पिस्तलखौनो सेनो नाजादोंमोननो बेहायनो गावनो बाध्य जादों बे गावनायाव सारेन्डारनि आल्फा सोद्रोमा सासे जखम जादों बेनिफ्राय बिधि परम्पराक लय द्वितीय दिनाव हरफ सदन संसदीय मन्त्रीर हस्तक्षेप जि नेम नीति बेखौ लानानैबो मैया आसाम आयेन आफादाव दावराव दावसि जादों आरो बेहाय जि बिफाननि मन्त्रि बे मन्त्रि बिथाङा बेहा हस्तक्षेप खालामदों बेनि उनाव जाबाय कौटि टका बयरे मन्त्रि आबाखर नवीकरण कौटि रां बाहायनानै जि एमएलएफोर थाग्रा खथा बा क्वार्टार बेखौ फाहामनाय जागोन बिनि राहा लानाय जादों बिनि उनाव जाबाय उच्चतर माध्यमिকৰ বিষয় শিক্ষকে পাঠদান কৰিব লাগিব হাইস্কুলতো যেহেতु एमालगेमेट जाजोबसिगोन होमबा हायर सेकेन्डारिनि फोरोंगिरिफोराबो हाइस्कुलनि क्लास 9-10 बा 8-9-10 आव फोरोंनांसिगोन हायर सेकेन्डारिनि अनगायैबो बेखौ होनदों दा बाजालायदों आरो हायर सेकेन्डारिनि फोरोंगिरिफोरा बेनिफ्राय मोनसे जाबाय मा साइटो मेगाल भाइरास दिल्ली पुनेर पाছত कलकाता मृत्यु 3 जनर गोदान आरो भाइरास भेरिएन्ट बियो बिनि मुङा साइटो मेगाल बे दिल्ली पुनेयाव जादों दा कलकातायावबो जादों आरो कलकातायाव 3 थैबाय बेखौ बुंदों बिनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय मा 81,000 घर भारा लय देखुवाय 10,000 81 भारानि 81,000 न' भारा लायो आरो खोन्थायो 10,000 बे साख्रियाफोरनि खोथा आरो जे टेक्स होनो बानाय बेफोरबादि बिनिफ्राय मोनसे रादाब दङ बेहाय शंकर गराहत कलियाबर अखम हमबाय मरापात कल फाथो फेक्टरि मोनसे दङ कलियाबराव बेयो थैनायनि लामायाव ना एबार आबादारिफोरा गोबां फाथो फोदों जोंनिथिंजाय बेनिफ्राय जाबाय मोनसे रादाब जे 19 নহয় बाम विधायक विधानसभात भरिले जरिमाना विधानसभार अध्यक्षर निर्देशत CPMৰ विधायके नতুনকৈ शपथ গ্ৰহণৰ লগতে ভৰিব লগা হ'ল জৰিমানা তে CPMनि जि माबा MLA देरहाबोनाय गोदानै बियो माबा नेमफोरखौ मानियाखैमोन बिनि थाखाय गोदानै आरो बियो सदबान्सा लानांदों आरो बिनि थाखाय जरिमानाबो होनांबाय बिनिफ्राय लोकनिर्माण विभागৰ 6 कोटी टकिया दलं निर्माणत दुर्नीतिर अभियोग लोकनिर्माण होननानै बुंबाय ना दा PW खौ दा PW डिपार्टमेन्टनि मोनसे दलंखौ 2 कोटी टाकानि बानायनायनि लामा माबामोन बे बाजेट नाथाय बेहाय गोबां दुर्नीति जादों होननानै बुंदों बिनिफ्राय मोनसे मा प्रधानमन्त्री हते टकिअ अलिम्पिकत खेलिब लगा भारतीय खेलुवैर बार्तालाप जे टकिअ अलिम्पिकआव गेलेहैनो गोनां आसामनि टीमा मैयानो रावना होबाय आरो बिसोरो माखासेया दाबो थांथ'वाखै बिसोरो जोंनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीजों रायलायदों सावरायलायदों बिनिफ्राय जाबाय T20 क्रिकेटत वेस्ट इंडिजर क्रिस गेइलर 14,000 रान T20 क्रिकेटआव वेस्ट इंडिजनि क्रिस गेइला गासै 14,000 रान खालामनो हाबाय बिनिफ्राय भारतर प्रथम दल रूपे अवतरण भारतनि गिबि हानजा बे मैयानो सौहैबाय टकिअत उपस्थित सेलिं दल बेसोरो सेलिं दल दोलो बिसोरो सौहैबायानो अलिम्पिकर इतिहासत भारतर सर्वबृहत दल अलिम्पिकनि जा जारिमिन बे जारिमिनाव एबार बांसिन भारतनिफ्राय गेलेग्राफोर थांनो हादों बे खोथाखौ बुंदों जे बिनिफ्राय जोङो गुबुन रादाब बिलाइयाव थांनोसै
बे जाबाय अखमिया प्रतिदिन बेहाय जाबाय गाहाय रादाबा बनिया गताले गुवाहाटीर 68 बिघा भूमि बेफारिनो सोरबा फालांगिनो सोरबा बेफारिनो गुवाहाटीनि 68 बिघा हा ओरैनो होदों बा होदों होनो नाङा गोबां दस्रा खामानि दं जोंहा बे आरो दा बेखौ अजद खालामदों थवासाङाव दुर्नीति बिरोधी स्लगान बहा थांखो दुर्नीति खालामा होननायनि आवाज होनायालाय बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय आर्टफेड हस्ततांत बस्त्र शिल्प बियागम केलेंकारि बेनि अनगायैबो आर्टफेड बेनिफ्राय सि दाग्रा आरो बे बस्त्र शिल्प हेन्डलुमाव आरो गोबां केलेंकारि जादों दुर्नीति जानो लाबाय बेनिफ्राय जाबाय मा 551টা ঐতিহাসিক সম্পদ থকা শিৱসাগৰৰ ঐতিহ্য ক্ষেত্ৰ ঘোষণাৰ দাবী 552 जारिमिनारि सम्पत्ति थानाय शिवसागरखौ मोनसे हेरिटेज साइट होननानै घोषणा खालामनांगौ होननानै दाबि खालामदों दा मैया जादोंमोन मा दाखालिनि खोथा बियो जे बहाय नाङा फाङा दौल बाउन्डारि सिङावनो आलादा मन्दिर लुबावदों बे थानो मोना गोदानैसो लुदों बेफोर जानो हाया बेनिफ्राय दिसपुराव अफिस खुलि किडनि व्यवसाय बिखाल जाल प्लाबन बरठाकुर जे प्लाबन बरठाकुरा जेराव मेरावनो सम्पत्ति खालामदों मानसिनि किडनि फाननानै मानसिफोरखौ थगाय लाङो बुरखायनानै लाङो किडनि फानहैयो अनाखाना बेनिफ्राय गावहा बिराद लाब जायो बे मानसिया दिसपुरावनो खद दिसपुरावनो अफिस खालामनानै बे बेबसाखौ खालामगासिनो दङ नाथाय हमनो हायाखै बिनिफ्राय जाबाय मा मोदी सरकार राजनीतिक परिक्रमा कमिटि हनवाल जे मोदी सरकारनि जे राजखान्थि परिक्रमा कमिटि दानाय बेहाय सनवालनोबो जायगा होदों बेनो गोदान बिबान बेनिफ्राय मुख्यमंत्री गौ सुरक्षा विधेयक 71 বছৰ পুৰণি 1950 আইনতে আছে সকলো বিধি নিয়ম 1950 1950 मोनसे आइनावनो बे दानि हिमंत बिश्व शर्मानि जे मोसौ रैखा खालामनाय आयेन बियो आगोलावनो दंखायो होमबा दिनैसो गोदान खालामबाय गोदान खालामफिननाया मिनिंलेस ओंथि गैया गासै बियो 71 बोसोर जाबाय आगोलनिखौनो फोथांफिननो हायोमोन बे रोखोमनि बुंदों बेनिफ्राय मेघालय गरुर हरबरा ब्याहत हले बिसारिम केन्द्रर हस्तक्षेप मेघालयजों जुदि मोसौ लांनाया सोलियोब्ला अब्ला मिरु सरकारनि जि हस्तक्षेप बेखौ बिगन एदि होनना बुंदों दरिद्र युवকক दिल्लीनि अंग सेट करी हजाले किन्नर मा दुखुनांथाव खोथा आसामनि सासे गोरिब सेंग्राखौ दिल्लीयाव लांनानै बिनि माबा माबि अंगखौ हासनानै बेखौ दा मा खालामबाय किन्नर खालामबाय এই जे माबा होनो हिजरा होननानै बुङो बिदि खालामबाय आरो मा जानो मानसिनाव मानबतायानो गैला हिउमेनिटी होननायानो गैला बेनिफ्राय उननि रादाबा जाबाय केन्द्र हकियनै सत्तेव विभिन्न पर्यटन स्थलित भीड़ मिरु सरकारनिफ्राय बिथोन दङ अर्डार दङ जे दावबायारि जायगाफोराव भिर खालामनो मोना थांबाबो अब्लाबो दा भिर जागासिनो दं कर'ना देशत पुनर दैनिक मृत्युर संख्या बृद्धि सारा भारतआवनो कर'नाजों थैनायनि अनजिमाया बांनो लादों बेनिफ्राय नैबे बुंदों 6 आगस्ट पर्यन्त नीटर प्रपत्र पूरणर समयसूची घोषणा 2 आगस्तसिम नीटनि जे आर'जलाइ आबुं खालामनाय बे सुबिदा थागोन जोङो बेखिनिखौनो फरायबाय प्रतिदिननिफ्राय दानिया थांदिनि जों अखमिया खबर बे अखमिया खबर रादाब बिलाइयावबो बै गांनै अग्रदूत प्रतिदिनाव जा रादाब दङ बेफोरनो दंसै थेवब्लाबो मोनसे मा राज्यर 26.23 लाख महिलाय লৈছে माइक्रो फाइनेंसर ऋण सदনত कले मंत्री अजन्ताई
रां बिफाननि मन्त्रि अजन्ताया बुंदों मा जे रायजोनि हादोरसानि 26.23 लाख आइजोफोरानो माइक्र' फाइनेन्सनिफ्राय दाहार लादों बेसेबांनिखौ सुख'नो जाबाय खोमा आरो बे इनिफ्राय सा जनगोष्ठीर मानव दरदी चिकित्सक दीपक तातिर कोविडत मृत्यु दा सा जनगोष्ठी बा सा बागानाव खामानि मावग्रा जाथिनि सासे डाक्टारमोन नामा बिना दीपक ताती नाथाय दुखुनांथाव बेबो कोविडआव थैबाय बिनिफ्राय मा पुनर एनकाउंटार एसडिपिअर पिस्तल काढ़ी पलाबले लंटे गुलिबिद्ध हदियार अपहरणकारी भूपेन बे दहाय होननाया सारेन्डार आल्फा बे भूपेन नाम बेनिफ्राय जाबाय धिंगर निहत जयनाल आबिदिन आसिल दौदक्ष अपराधी एसपि आनंद मिश्रआ रोखा बुंदों जे बे धिंआव जे जयनाल आबिदिनखौ गावथारनाय जादों बे सासे गाज्रि मानसिखा दायनिगिरिखा बिहा मोनब्रै मोनबा केस दंखायो ते बिनि उनाव फैबाय आरो खेरे हंगर नैबे हरमन बेजेरे किन्नर हजाय राज्यर जुबक जुबुतिक मा गिलु बालु मोनसे हरमननि इन्जेक्शन दङ बे इन्जेक्शनखौ होबानो हौवाफ्रानो हिनजावबादि जायो आरो बे दहाय प्रतिदिनाव मोननाया सासे आसामनि सेंग्राखौ दिल्लीयाव लांनानै बिदिनो बिजि होनानै मा खालामदों हिजिरा खालामनानै होदों बे बिनिफ्राय बरझार विमानबंदर 250 कर्मचारी शीघ्रे साताय विधायक कलितार उपस्थिति बैठक ते मा दुखुनांथाव रादाब बियो गाज्रि रादाब जे 250 मावथिफोरखौ साख्रियाफोरखौ जायो बरझार विमानबंदराव लोकप्रिय गोपीनाथ बरदलै एयारपर्टआव खामानि मावगासिनो दं बिसोरनि साख्रिखौ जानानै होसिगोन बिसोरो साख्रिनिफ्राय होखार जासिगोन आरो बेनिफ्राय जाबाय मा जब कार्ड ठका सकले 100 दिनर काम पाबई गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्मा बुंदों जब कार्ड गोनांफोरा बोसोरसेयाव 100 सान बा 100 साननि खामानि मोनगोनानो बे ग्यारान्टिड बेबादि बेनिफ्राय रनज पेगुआ बुंदों शिक्षा बिभागत अर्ध लक्षाधिक खालि पद सोलोंथाइ बिफानाव गासै 50,000निबो बांसिन माने आधा लाखनिबो बांसिन मासि खालि दङ साख्रि खालि जानानै दङ बेनिफ्राय जाबाय जोङो असमिया खबरखौ दोननोसै दा उनाव थांसै दैनिक जनमभूमि रादाब बिलाइयाव बेहाय दङ जे राष्ट्रीय पर्यायत उन्मोचित হৈছে অসমৰ শিক্ষা খণ্ডৰ পুতৌজনক ছবি যে हादोरारि लेभेलाव नेशनेल लेभेलाव आसामनि जि सोलोंथाइनि दुखुनांथाव हालोद बियो बेरखांदों देशर भितरते आधाते विद्यालय एरा छात्र छात्र संख्या अखमते सर्वाधिक आधायावनो स्कुल एंगारनाय ड्रप आउट जानाय फरायसानि अनजिमाया आसामावनो बांसिन दा मानो जादों बियो आन्तगाथननि क्षेत्रत अखमर अवस्था अतिशय शोचनीय फारसेथिंजाय जे जि इनफ्रास्ट्राक्चार बे इनफ्रास्ट्राक्चारनि बेलायावबो आसामनि हालोदा थासारिया गाज्रि बेनिफ्राय जाबाय बेहायबो दङ हायर सेकेन्डारिनि फोरोंगिरिया दाना 19आवबो क्लास खालामनांसिगोन होननाया बेनिफ्राय जाबाय मा जरहाटत पुनर 2 दिनर बाबे सम्पूर्ण लकडाउन जरहाट टाउनाव साननैनि थाखाय आरो फुरा फुरि लकडाउन बेनिफ्राय সমবায় সমিতিসমূহৰ অসহযোগিতা বঞ্চিত হৈছে 59 লাখ হিতাধিকাৰী যে সমবায় সমিতিफोरा বন্ধ जानानै दङ मानो थाखाय बिनि मावथिफोरा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट आरो गुबुनफोर डिलारफोर बेहाय
माने खामानियाव हेफाजाब होआखै बिनि थाखाय बिसोर खामानि मावनो थाखाय 59 लाख बेनिफिसियारिफोरा खहा जानांदों दुमा बन्ध होयासे राष्ट्रीय खाद्य सुरक्षा आइनर अधीनत चाउल आटार वितरण माइरं आटा राननाया दिनै बन्ध जानानै दङ बिनिफ्राय जाबाय मा शिवसागरर नाङा हुरा माफियार हयते गोपन लेनदेन पुलिसर जे जौ फालांगिफोर जौ दखानी जौ व्यवसाय खालामग्राफोरजों सिङाव लेनदेन थायो पुलिसा दङ दायो बेखौ होनदों आरो एदिनत बिरसिं बिरासिंए करे 50 लाख टकार कला बेपार सानसेयावनो बिरसिं आरो बिरासिं होननाया 50 लाख रांनि गोसोम बेफार खालामनो हायो खालामो नाथाय बिसोरखौ हमाखै दा मोनसेया जाबाय रादाबा भारतर 1983 विश्वकप जयर अन्यतम नायक 1983 नि जि वर्ल्ड कप मुलुगनां कप बेखौ देरहानायनि माबायानो जाबाय जि दैदेनगिरि मेन मानसि बेनि मुङानो जाबाय जसपाल शर्मा आरो बियो थैलांबाय दुखुनांथाव बियो बेनिफ्राय प्रथम भारतीय गिबि भारतारिनो सोर बियो अलिम्पिक जिमनास्टिक्स बिसारक दायित्व दीपक काब्रा होननाया अलिम्पिकआव गिबि खेबनि थाखाय मा बिजिरगिरिनि बिबान मोनदों रिफ्रेमेन्ट जास्टिस बिनि बिबान मोनदों आरो बेनिफ्राय जाबाय अखम अलिम्पिक हन्था क्रीड़ा विभागर अंशग्रहण बेनिफ्राय राष्ट्रीय अनलाइन स्कुल दबात मृण्मय इयर ब्रन्ज जि माहारि अनलाइन स्कुल दाबा गेलेनाय बादायलायनाय बेहाय मृण्मय होननाया ब्रन्जनि बान्था मोनबाय उन्दैथार गथ' बियो दा बेखिनियानो दैनिक जन्मभूमिनिफ्राय बेनि उनाव जों थांदिनि नियमिया बार्तायाव बेहाय दङ गासै जे दायित्वहीन आचरणनो तृतीय जवार नामाथिबो मानसिफोरखौ बुंदों डाक्टारखौ बुंदों रायजोफोरखौ बुंदों जे दायित्व गियानहीन इरेसपन्सिबल आखु दिन्थिनानै कर'ना भाइरासनि थामथि दोहौखौ लेंनानै दालाबो बयबो भेक्सिन लानांगौ बयबो मास्क गाननांगौ बयबो ससियेल डिस्टेन्सिं गासै मा कभिड प्रटोकल एबा SOP खौ मानिनांगौ बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय जाबाय मा जे शिक्षक बदलिर বাবে शीघ्र मुखर करा हब पर्टेल सोलोंथाइ मन्त्री शिक्षा मन्त्री जे जि ट्रान्सफार फोरोंगिरि ट्रान्सफारनि थाखाय मोनसे पर्टेल खुलिनाय जागोन बेनिफ्राय जाबाय मा राजनीतिक परिक्रमा बिखय नैबे जाबाय जोङो नियमिया बार्तानिफ्राय एखिनिखौनो फरायबाय बेनि उनाव दङ जुग संख बे बांला पेपार बेहाय दङ NRC যোগে আধার বঞ্চিত 27 লক্ষ কেন্দ্রের ঘাড়ে দায় চাপালো রাজ্য NRC नि दारै आधारनिफ्राय माबा हेंथा होजानाय बा आधार मोनि 27 लाख मानसिनि दायखौ मिरु सोरखारनि सायाव नारथ्रोद हरदों आसाम सोरखारा बे ठीक जायाखै आसाम सोरखारनि बिबान बियो बेनिफ्राय 1,090,90 जाबाय जे बै मास्टार साख्रि जि बेसेबा बुरजा दङ 1 लक्ष होननानै बुंदों बेखौ थाबैनो सोसननायनि बा फुरा आबुं खालामनायनि राहा लागोन बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय विधि मानसेन अध्यक्ष विरोधीरा सान परम्परा जोंनि आसाम आयेन आफादनि जि
अध्यक्ष स्पीकार बिश्वजित दैमारी बिथांखौ नेम नीतिखौ मानिदों होननानै बुंदों। दा बेरेखा हान्जानिया परम्पराखौ लुबैदों, बिदि परम्पराखौ रैखा खालामनांगौ। जोगी राज्येर कपि पेस्ट आइन अखम शासन करसे RSS गौरव गगैया बुंदों बेखौ जे RSS आसो आसामखौ बेंदों, आसाम खुंथायनि बिबानखौ RSS लादों आरो बियो उत्तर प्रदेशनि आदित्य जोगीनि बादि जाहैदों। बेनिफ्राय ओलम्पिके आशा जगासे भारतीय हकी दल ओलम्पिकाव भारतारि हकी दलआ देरहानायनि आसा खालामदों आरो बेनिफ्राय लर्डसे सौरभेर मतन जामा अराते सेसिलेन युवराज लर्ड्सआव सौरभनि बादि गस्ला गाननानै युवराजआ ओंखारनो सानदोंमोन आरो बादा दिएसिलेन द्राविड़ा एखौ बादा होदों। बे थिग नङा। माने गस्लाखौ खुनानै बे माने नख्राङाव फिदिंनाय आरो बेखौ सौरभ गांगुलिया खालामदोंमोन, दा युवराजआबो खालामनो नागिरदों, नाथाय बेहाय द्राविड़ा बादा होदों खालामनाङा बिदि होननानै। बिनिफ्राय मा आदित्यनाथेर समक ओलम्पिके सना जितलै टाकार फुवारा आदित्यनाथा बुंदों जे ओलम्पिकआव जायनि देरहागोन बेनोनो थाखा होसोमगोन। बेखिनियानो जुग संघनिफ्राय। दानिया इंराजि रादाब बिलाइ दा सेन्टिनेल बेहाय दङ मा माइक्रो COVID-19 कन्टेनमेन्ट प्रोटोकॉल must for NE says प्राइम मिनिस्टार। प्राइम मिनिस्टारा गिख्रंदों जे गासै हादोराव मोजां हालोदबाबो नाथाय नर्थ इस्टआव आसामखौ लानानै अरुणाचल मेघालय नागालेण्ड बेफोराव कर'नाया बांगासिनो दङ। दा बेनिखायनो कोविड प्रोटोकलखौ मानिनो थिनदों, कन्टेनमेन्ट जोननि नेम नीतिखौ मानिनो थिनदों। बेनिफ्राय जाबाय मा टी मैनेजमेंट्स of ₹222 crore to workers जे टी मैनेजमेंट साहा बागाननि मालिकफोर मेनेजारफोर बिसोरहा साहा बागानाव खामानि मावग्राफोरनो गासै 222 कौटि होनो दङ। बेनिफ्राय जाबाय मा नैबे एन्टी टेरर ल'ज शुड नट बी used to muzzle dissent बेखौ जास्टिस चन्द्रचूड़ा बुंदों जे एन्टी टेरर थिउरिया बेरेखा जि आइन बे आइनखौ जेरै मेरै बाहायनो नाङा बेखौ होनदों। बेनिफ्राय इदुल जोहा राइचुएल्स पुलिस आर्स टू एनश्योर पीसफुल कुर्बानी जे फैगौ 20 जुलाइ खालि इदुल जोहा जागोन, बेहाय जाहाथे बयबो माने गोजोनै खामानिखौ मावफुङो, धोरोमनि खामानिखौ बेखौ बुंदों जाहाथे जेबो दाङाबाजि आरि दावराव दावसि जाया। बेनिफ्राय NCC likely to be a subject in colleges under गुवाहाटी यूनिवर्सिटी गुवाहाटी यूनिवर्सिटीनि सिङाव थानाय जे कलेजफोर बे कलेजफोराव NCC खौ मोनसे साबजेक्ट खालामनो हागौ बे खोथाखौ बुंदों। बेनिफ्राय 1983 WC विनार जसपाल शर्मा नो मोर दहाय फरायखांबाय। 1983 मायथाइयाव जे वर्ल्ड कप देरहानाय जसपाल शर्मा बियो थैबाय, रुंसारि जालांबाय। जोङो सेन्टिनेलनिफ्राय बेखिनिखौनो फरायबाय। बेनिफ्राय दाना दैनिक अखम, बे दैनिक अखमाव दङ रादाबा जे राज्यत असिरे संक्रमण 1% हाखर आखा मुख्यमंत्री जोंनि गिबि मन्थ्रिया आसा खालामदों जे हादोरसायाव
थाबैनो 100नि खमसिन जाहैगोन कर'ना भाइरासजों साग्लोबजानाया। बेनिफ्राय जादोंमा सलिड बरखद 1 दिনৰ কাম 707 পৰিয়ালক 62 बोसोराव 707 नखरफोरनो 100 साननि MGNरेगानि खामानि होगोन एखौ बुंदों। अखमर बिखेक राज्यर मर्यादा कर्तन होआ नाय आसामनि जि जरखा हादोरसानि मर्यादा मान बियो दानजायाखै बे खोथाखौ बुंदों अजन्ताया। बेनिफ्राय भारतर प्रथम गराखि कभिड रोगी पुनर आक्रांत भारतनि जाय मानसिया गिबि कर'ना भाइरासाव गोग्लैदोंमोन बे मानसिया हामदोंमोन नाथाय दा आरो गोग्लैफिनदों। बेनि उनाव फैबाय अलिम्पिक अभिमुखी भारतीय एथलेटक उद्धृत करार चेष्टा प्रधानमंत्री 135 कोटी भारतीयर आशीर्बाद आसे 135 जि भारतारिफोर बिसोरा गेलेग्राफोरनि सायाव आशीर्बाद दङ बे खोथाखौ बुंबाय। खेलुवै श्रेष्ठखिनि उजारि दियार आह्वान मोदी नरेंद्र मोदी जोंनि गाहाय मन्थ्रिया बेखौ बुंदों हादोरनि मानसिफोरखौ बयबो जाहाथे जोंनि गेलेग्राफोरखौ आशीर्बाद खालामो आरो अनहरो। बेखिनिखौनो फरायबाय आरो दिनैनि जि रादाब बिलाइ फरायनाय बे रादाब बिलाइ फरायनाय खामानिखौ एसेयावनो फोजोबबाय। जोबथारनायाव आं नोंथांमोननो आंनि गोरबो सिंनि जि मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ बावनानै आं एसेखिनियावनो दिनैनि हाबाफारिखौ फोजोबबाय। गोजोन्थों।